Hello guys man, दा नैबे आंनि आइलड नार्जारि चेनेलाव नोंथांमोन नायगिरि बयखौबो खुलुमहरनाय जाहैबाय। दा गायसे लोगोफोर माने नोंथांमोन बयखौबो दिनै सानाव बयखौबो लोगो मोननायनि गेजेरजों दा दिनैनि आंनि मोननैसो भिडिअआ बेनो लोगोफोर। दिनै माने बिराद अखा हादों गुसुथार दिनैनि दिना लोगोफोर। दा बेनि गेजेरजों दायो माने आङो नै अमा लांगासिनो दं लोगोफोर। दा जोंहा बेटारि गारि सालायो नालाय बेनो जाहैबाय नैबे जोंहा आदैनि फिसाज्लानि मोनसे बेवहायनो माने दिनै हाबा जानो नागिरदों लोगोफोर। दिनैथ' नङा माने 15 थारिखआव जागोन लोगोफोर। हाबाया माने अनेक गिदिरानो लोगोफोर। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना। दा माने फोसाबग्रोदों आरो बेबादिनो साजायगासिनो लोगोफोर। माने हाबाया ओरैबायदि आरोना आङो नुफेराखैमोन लोगोफोर। दा माने ओरैबायदि माने हिनजाव गोदानखौल' नुयो आरोना। माने हाबाया मोनायावसो। दा सानाहाय बिदिनो जानाय लोंनाय खालामगोन आरोना। थेवबो जोङो हौवा गोदानखौ सानाहाय थांबा नुनो मोननाय नङा आरोना। दा मोनायावसो जेन'बा बिसोर हाबा जानायावसो डाइरेक्ट हाबा होनानै हरनाय खोथा नालाय लोगोफोर। दा बिसोरो माने हाबायावसो डाइरेक्ट माने मोनायावसो जायो नालाय हाबाया। बे हाबायावसो डाइरेक्ट फैनानै लांफैगोन जोंहा हिनजाव गोदानखौ। दा नोंथांमोना मिथिखागौ माने हाबानि बिदि न'खराव माहाजोन नालाय दा बिसोर हाबा होनानै हरनाय खोथा नालाय। दा बेबायदिनो दा बे न'खराबो माने हाबा होनानै हरदों आरोना लोगोफोर। दा माने साजायगासिनो लोगोफोर। दा अमाखौ आं लाबाय नै नोंथांमोनहा दा अमाखौ नायदों आरोना। माने अमाया गासै माब्रै माबासो दं बिराद गिदिर गिदिर। दा आङो खेबनै माने दा लाबोगासिनो दङ नालाय गासिबो जमा गाबोनहाय बिस्थिबाराहाय खिथागोन। ओमफ्राय हाबाया शुक्रबाराव लोगोफोर। दा नोंथांमोना नेनानै थादो माने फैगौ समफोराव आङो खिन्थानो हगारगोन शुक्रबार बारायाव लोगोफोर। हाबाया माने अनेक गिदिरानो खालामदों लोगोफोर। अब्ला नायलांबानो जाहैबाय। आरो जाय नोंथांमोना बे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना साबसक्राइब खालामना लादो आरो मोजां मोनोबा बिदिनो लोगोफोरनि शेयार खालामनो लोगोफोर। नायदो माने अमाया बेनो माने बिराद गिदिरखा आरोना। खाख्रबनानै लाबोदों एकदम नोगोर गिदिरखा। दा नैबे बेटारि गारियाव थिखोनायखासो फिसा नुदों लोगोफोर। बिराद जारला जागोन थिखोनांगौआ लोगोफोर। आरो नै साजायनानै बेनो लोगोफोर माने साजायगासिनो दं। माने देरा सानै दंबावो आरोना। दिनै सानसे साजायबावगोन आरो जेनेबा गाबोन सानसे दंबावो नालाय। दा मोजाङै साजायजोबाखै लोगोफोरा। आरो अखा हाहांखाय बिदिनो थिं होनांगौनि खोथा रायलायदों। माने गाबोन होगोन थिं बायसिना लोगोफोर। दा साजायगासिनो जानिबायनो लोगोफोर माने जागोन आरोना। आरो लोगोफोर नायदो नै फैबाय थानायावनो मैदेरखौ लोगो मोना बागदावलायदों आङो। फाग्लासो खाथियावनो रायज्लायफुनाय समावनो लोगो मोननो खाथियावनो गिनो हामलामोन लोगोफोर। दा बेबायदिनो मैदेरानो जोंनि लागोआव बारबोयो आरोना लोगोफोर। दा बेखिनियावसोमोन लोगोफोर दिनैनो आंनि